गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरैयै खावलायबाय। दानिया भिडिअ लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ सानै बर' फिसाया मेट्रिक आनजादाव 97 जौखोन्दो मोननानै उथ्रिनो हादों। तामुलपुर जिल्लानि कुमारी खाथियाव इउएन एकाडेमि फरायसा दीपक बर'जों लोगोसे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैरागुरि इउएन एकाडेमिनि फरायसा मनजित बर'आ बर' बिजोंजों फरायनानै 97 जौखोन्दो नाम्बार लाखिनो हादों। मनजित बर'आ सानखान्थि आयदायाव 100, इंराजियाव 100, समाज बिगियानाव 100, बड' एमाइलआव 95, बिगियानाव 93 आरो एडभान्स सानखान्थियाव 94 नाम्बार मोननो हादों। गुबुन सासे 97 जौखोन्दो मोननो हानाय दीपक बर'आ समाज बिगियानाव 100, सानखान्थियाव 100, बड' एमाइलआव 97, इंराजियाव 93, बिगियानाव 95, सानखान्थियाव 97 नाम्बार मोननो हादों। मैया मेट्रिकनि रिजाल्टखौ सम जानायनि सिगाङावनो फोसावनाय नुनो मोन्दों ससियेल मिडियायाव। सेबानि बिबानगिरिया नोजोर होगासिनो होनना बुंदों। जायफोरा बेबादि खालामदों बिसोरनि बेरेखा पुलिसनि खाथियाव थांगोन होनना बुंदों। सेबानि साइबार सेलआ नोजोर होगासिनो होनना फोरमायो। सेबानि बादिब्ला बेयो मोनसे रोखोमनि दाय मावनाय जादों। जायफोरा दाय मावदों बिसोर आयेननि साजा मोनगोन होनना बुङो। गुबुन फारसे आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिया फैगौ बोसोराव बेबादि समनि सिगाङावनो रिजाल्ट होनाय जानाय नङा होनना फोरमायो। लोगोसे फैगौ बोसोरावबो मेट्रिक आनजादा थागोन, टप 10आबो थागोन। हाइ माद्रासायासो आरो थाबावनाय नंलिया, बे बोसोरनियानो जोबथामोन होनना आनजादा। सानै उन्दै बर' लाइमोनफोरा गोमानानै दङ। मुङा फारियै रैसुमनि बसुमतारी 16 बोसोर बैसोनि आरो मरमि नार्जारी 13 बोसोर बैसोनि। सीसीटीवीआव नुनाय बादिब्ला 15903 नंनि ट्रेनाव, जाय डिब्रुगड़निफ्राय चन्डीगढ़आव थांनाय एक्सप्रेस, बे ट्रेनाव सानैबो गाखोनानै थांदों। फोरमायथिनाय बादिब्ला उदालगुरिनि 1 नं गयराबारि गामिनि थागिबि उदालगुरियाव थानाय एसब बर्ड फरायसालियाव फरायोमोन आरो आनजाद हैनो थांनायनि उननिफ्रायनो न' फारसे गिदिंबोफिननो हायो। गोमानाय जाथायखौ लानानै उदालगुरि आरो रङिया मोन्नैबो पुलिस थानायाव एफआइआर होनाय जादों आरो आरपिएफनोबो मिथिहोनाय जादों होननानै नखरफोरनि सोद्रोमाफोरा फोरमायथिदों। गोमानाय जाथायखौ लानानै इन्स्टिटिउसनाव नायनायाव सीसीटीवीआव नुनाय बादिब्ला रैसुमनि बसुमतारी आरो मरमि नार्जारी सानैबो 15903 नंनि ट्रेनाव गाखोनानै थांदों आरो सिलिगुरियाव ओंखारनायनि सन्देह खालामदों। गोमानाय सानै लाइमोनफोरखौ सोरबाफोर नुबाय बायोब्ला खाथिनि पुलिस थानायाव मिथिहोनो थाखाय नखरनि सुबुंफोरा खावलायदों। सोरखारि फरायसालिनि सोमोनांथाव जाथाय। 9 फोरोंगिरिफोरजों थानायनि उनावबो सासे फरायसाफ्रानो फासि जायासै। गासै 7 फरायसालिफोर दंमोन। नगाव जिल्लानि लादुरानि कस्तारा गान्धी बालिका फरायसालिनि फिथाइया लाथिख'। फरायसालिनिख्रुइ फोरोंगिरिफ्रासो बारा दंमोन, नाथाय सासे फरायसाफ्रानो उथ्रिसार खालामनो हायासै। जायगानि सुबुंफोरा गाज्रि मोननायखौ फोरमायो। बे खौरांखौ मोननायनि उनावनो खौरांगिरिफोरा थांनायनि खौरां मोनना वार्डेन नाहिदा सुल्ताना गेटआव थाला लगायना बहाबा थाखुमादों होनना मिथिना मोन्दों। दासिमनि भिडिअ'आ बेखिनियासै। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानोना आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।